हामबाय मिडिया रंनो ते तिनि जों फाइमोन इनका सिनि सार ओमथाय हाय खबा उत्पल देबरमा बुमुं तिनि ते बो आलंगो रो जेलो सबजक तंगनि आबुनो जों तिनि कगना हिनि खनाव इनके आबुनि बागै जों जतन खातंजाक जे बो हाय लीडर्स बो हाय कैपेबिलिटीज बो हाय कैपेबल लीडर जों बनो लामजोंनै जों बेलायनो खातुङो ते बो हाय बरक दफा बेलायनो नाङो ते गोबांमा पद हाय गोबा लामावो बो तंखे बेलायनो चिन बागै हामनाय नि आम बागै जों बेलायनो खातुङो बनो ताबो बो कखांगो जों लामजोंनि ते गोबांमोन बरक फाइजाक आम बागै जों बनो नासिंलाय दं नों तो सिवर साइडे मांखा जे बतिनि यगनाय न नै आबो तो नों दासिम तो यगनाय हिन खाना हसिन सावं केबा यगनाय हिन नस साइमान सखाना बरक साका कागज मांखा अर्डार मांखा आको खानै आम बागै जों बसिर नो यगनायनि जों नासिं दंनाय तो बोताम सामुं का हम खालायतनि उनाव बनो सकाय तै दुलना करं लीडर हिनै सिनि मानखा बा साइमानखा दफान बागै बोताम सामुं का हम खालायके गोबांमा जों खोनाव अडिअ ते बुनि बबाय तंनाय बरक रक ते गोबांमा आगे पार्टी खाय तंमनि NLFT नि बतै दुलमानि कक सामनि बेबा बिगि उनु बो जे इंस्पायरिंग खायमनि आबरक जतन बुनि kaham no te audio rogun joton kana je bo samanya komani aborok bu जों गोबांमा सिताय बागसे सियारok bu सिबाय क्या tam जों जालों दं हावा tam दं आबरकनो तै जों बेलायनो बिनर सोलोंथाय दं तै चिनि सार पलनोबो जों हायनो हाय दफानिनो हामबाय माया फारम बनोबो ओमफ्राय बताबो बो आलं नगो आरो खवाय साबजेक्ट आरो सफायजाक ओमफ्राय आरो नों नासिंलाय जों बनो बसक बां ना तिनर जे बनो नासिंनाय जगो भाइके कुरुं कुथुम तिनि अरो नुखांखाय ताइ बुयां रगो दङो अरो हायनो किसासि के 200 र खांनाय तिनि दिनाय मानि के बाक्सा तो फाइमि आनि खनाव किसा सामुं खुमुं दंमोन बाय आम बागै जे मानसाक आरो कुथुम लाय तिनि बयक ना हिनि सेमन नगासे केना तंथक लायजाक खातुं लायजाक तना खातुं लायजाक जों बेलायनो खातुं लायजाक आ सिनि मुं किसारेसे आनबु मुंका रुबेन कलय अम्पिन बेलायखना हामबाय तिनि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया रंगा जों तिनि अरो फाइमानि मेन कारण हंके मेन रीजन अबनो सिनि हाताय दफानि बागै बिनि जे लांमानो बिनि जे ताबुकसाक जरा जे बिनि बयसनि अडेकनि से गोबां बसिनि हाताय दफानि बागै बस सैक्रिफाइस खालाय सामुं खालायनाय लीडर्स खरकसा 2021 नि सिमि ओ आलंग सबजागि दंमोन बेयाबा तिनि बेलायखनो जों खातं थगु बहाय बरक तिनि आसक बसरनि परे बतिनि यगनाय आबुनि बागैनो जों जतन पाब्लिक रक बनो हामजागै बनो लामसंना बागै फायलाय ताय जों अ सोशल मीडिया नि बिसिंथि जों अबो सानो मुसंगो मेसेज रना मुसंगो बहाय लीडर्स जों तिप्रा हाव नांगो बहाय लीडर्स ने जों मांखांखाय सिनि बरं बागै गोबां मानो जों डेभलपमेन्ट खालायमानो ताय सिनाय सिया दङ जों सिबो मानो सामुंबो गाहाम खालायनो हनि जों खाव पयत दङ ओमफ्राय जों पयतबो खालायो आबुनि बागै जों दिनै बेलायखिनो दंथकलायजाक ताय जों बेलायखिनो आसा खालायनो फायलायो जों जतन हाकसालनि फायजाक बाक्सा हाकसालनि फायै यां साइड बाय दङ थांजाक दङ ओमफ्राय जों ताबुक जतन लामजाकलाय लामसगैन दङ बनो बताबुक यक खांखायनो जों बनो लामसंना बागै ओमफ्राय दफानि सामुं गाहाम दांथानियाव बतिनि तामनि बागै भाइके आलं नगो जब जांना नांखा आबो सारि किसे दफानि सामुं गाहाम दांथानि बा नरक जतन साइमाना तिनि नि कगियाबो आगिनि सिमेनो सिनि जे ताबुक एडीसी रगबो जोंनो एम अंनाय एमडीसी जाक गोबां मानो दङ एमएलए संजाक रक दफानि सामुं खायतनि आलंग सबजागै फाया बरक साबो दंखा हायदा नरक नाय दियाव नरक ताय गाहाम गाय सिवंगा ब दफानि सामुं खायतनि तो ब NLFT हिनि रम जाखाना आबो खाखायो हायफनो ब सिनि हाताय दफानो यक सामारना बागै बतिनि अ सामुं खालाय दं ब सामुं खायतनि ब यक तिनि रम जाखाता हायदो
nin sini mong An bong ontus Debbarma ang kumlong. Kami kaita an palang kai post office bol kathal sidai monko hangkai sini takuni bagai hini sing thangya sini takuk thirei thangka sengsaro joto nangku kelang thangba ja hangkai angan takuni bagai ni phaikya tam hangkai ba su dirgo din tong kan sin takung chung ru to kha man ya man kha to ta ba parawo mani kha las hangkai kelang ka thanarok nugruk liaseng hangkai tam hangkai ba an ang khai mung khai chito Debbarma dollar hangkai solo Debbarma ikang sai khnar kan hangkai tam hangkai sengsani bagai thirei thikya ba bo soba wo thiyo to ta ba para ni dui tara manjak bo tai tam hangkai be seng bibi ang bibi ka chhle tong jau jot no kora bini bagai ang rutu khapur khwai rogo police rogo be sang sukak jak yo khang jak to phana ang kiriya an takung to budi hinang sanu hangkai tam hangkai bor hangkai ma khani takung jet wachle phainai wachle malayan okok sai rakha asung kam nang borka thal nisi na ang bolka thani engka o takhuk engke nini tam kalai bu takho tabu tini je or engko along Yolnai o Yolnai de singobo saime ya bongni dolni kotor hnik khana ka hangkai tam hangkai ba sung o kotor je kotor sung bo banya malai sinai sungo je kun khaipa no mung sa jaga phana suba situ kai thaba phandu tuni chung khaje jauru to goi e ba sung ko gan yong burni mo an mung kai sasuni Debbarma pa kami te sale kami hangkai iko modu das parane abo da bo blog ngaba angko haja mara blok post office bol katha sidai monpo media rono lamsango sari kaham tini jeng khwai district je lo jeng phaiso paja tini belai ke sini bagoi khatong thomani sal nei mawan sogo tamani humala sini leader khoksa belai ke tripura rajoni challenging leader dynamic leader sini boi Dophani bagoi sini porom gonang da kotor Utpal Debbarma di Omthai hone sini jago tini boni bel ni sal jeng khobor manai phaika khwai jel ni hoite tini release nai ar boi belai ke tong thawo jeng bokha srangjak tamani humale bohai Dophao dynamic leader belai ke krei mai jeng guarantee roi saimana 100% guarantee roi saimana tini jora tei jeng hatai Dophani samung tangthane o soi srai ke nijini live no dedicate khlaibai sacrifice khlaibai boni live bangma boni background tamano bo khibi bai boni live boni half live jora tei bo pai thangkha tini bo prai 4-5 বছর omhai alango tongjak Bangladesh ni theke bo oro sokaya tini prao kai sokoi manina bo prai 6-7 months kai thangkha bo tini bo bini fight khaibini bising tei kubini bising tei yok mani tini bo bel mankha फाइनेंस हालो जों खा ख्लाइबो बहाय न जों डायनामिक लीडर्स त्रिपुरा राज्योआव बहाय जों बेलायके रेयर मानथाव गैया बहायनो जों बसकां सामुं तै जों दफा हानि बागै जों गोबांमा दफा हामनानै लामाव जों लगेरoi जों सामुं तांलायनाय होनै जों खा ख्लाइबो ब रमजाक माने ब खरकसा आर्म्स स्ट्रागल खाइनाय संगठन ब सामगां तमने बय ब रमजाखा हाइफोन ब तिनि जों बन गाहाम लामा इन द सेन्स जों बन गोबांमा आर्म स्ट्रागल नि लामाया तैफोनो तै गोबांमा आलाका लामा दफानि सामगां तांथाने जों बन लगेरनाय ब त्रिपुरा हा त्रिपुरा दफानि बागै बसकांव ब डिफरेंट क्लाइ लीड खाइनाय होनै जों बनि सागाव जों होप दङ ब लीड बो खाइनाय जों बन लगेरनाय प्लस त्रिपुरा राज्योआव गोबांमा जुबक गोबांमा youth रक दङ त्रिपुरानि youth रक बरक बाहायनो जतनो रेडी दंनाय जों इमांखौ आसा दङ जे जोंनि ब्रादार दाकटर उत्पल देबरमानि लगेयाव जों लगेरनाय ब जेबाबे दफानि सामं तांमानि आर जागा जों पुरापुरिनो जोंनि लाइफनो जों बनो जों स्ट्रेन्ड रनाय बनि पिछने जों बेकिं मै बासानाय अबसिनि कमिटमेन्ट जों बसकांव एकलगे जों दफानि बां सामं तांनाय ता nin sini mong ani sini meng ani bung pagitra kamatia kami budai pergi